So guys, good evening, गोजोन मोनाबिलि. So दायो प्रकाश नार्जारि लाइभ 23 सोलिगासिनो दङ. सरि, yes 23. So नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदोंबा फार्स्टआव आं गिबियाव बुंगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनो हागोन. लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नायखांनायनि उनावहाय जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो हागोन. आरो लोगोसे नायखांनायनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो हागोन. बाट मोजां मोनदोंब्ला लाइक खालामला आरो बेनि गेजेराव जुदि मोजां मोनदोंब्ला शेयार खालामबानो जाबाय. आं बेयावहाय बुंगोन वाट्सएपआव शेयार खालामो ना फेसबुकआव शेयार खालामो ना मायाव शेयार खालामो बे नोंथांनि सायावहाय. स' आं दिनै बाथ्राखौ सावरायनो नागिरदों जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सायावहाय. गोबां एक्टरफोर दङ माखासे जेरै सिद्धार्थ आरो बिनि गेजेराव एक्टिं फावखुंग्रि बर'नि फावखुंग्रि सिद्धार्थ एक्टर, ओमफ्राय बिनि गेजेराव सिमां. स' बिसोरनि फेसबुकनि पस्टफोरखौ नुनानै आं एसे बाथ्राखौ बुंनो सानदों. प्लिज आं बे बाथ्राखौ बुंगोन, नोंगौ थारैनो बे बाथ्रायाबो सैथो, बाट बे हारिमु आरो बर' हारिनि हारिमु इन्डास्ट्रिखौ जौगानाया सासे मानसिनिल' जानो हाया, गासिबो. स' बेवहाय जों गासिबो रायजो राजाफ्रा खौसेथियै जायफोर बर' हारिमुखौ जौगानायावहाय मदद खालामदों, जायफोर एक्टरानो जा, जायफोर फिल्म इन्डास्ट्रि माने प्रडाक्सन खालामग्रा, भिडिअ एलबाम गासिबो खालामग्रा जा, बैसोरखौ जों सापर्ट खालामनांगौ. आरो बैसोरनि चेनेलफोरखौ खोनानो मोन्दों सोरबा आनसाबस्क्राइब खालामनो नागिरदों, मा खालामनो नागिरदों. प्लिज डन्ट डु दिस. बिदिबायदि खालामनाङा. नोंथांमोना जेरै दङ बिदिनो थाबाय था. माखासे सुबुंफोरा दायो जायफोर मानसिफ्रा दायो पलिटिक्सआव इनभल्भ खालामदों, स' बेफोर बिसोरनि लाइफ, बिसोरनि केरियार. बाट जियानो हक, बिथांमोना माखासे सुबुंफ्रा जायफोर फिल्म प्रडिउस खालामदोंना, जायफोर फिल्म बानायनायाव बाजेट थिखांदोंना, बैसोरखौ जों सेलुट खालामनांगोन. बिथांमोना प्रफिट मोनाखैब्लाबो, माबा मोनसे मोनाखैब्लाबो, लस जादोंब्लाबो बिथांमोना बे फिल्मखौ बानायदों. जियानो हक, बेफोर ब्लेक मानियानो जा, व्हाइट मानियानो जा, जियानो हक, आइ डोन्ट केयार दिस. आं बेफोरखौ जेबो साना. बाट बर'नि गेजेराव फिल्मथ' ओंखारदोंना, बिसोर बानायदोंना. जुदि बिसोर बानायामोनब्ला सोर बानायगौमोन? नों बानायनो हागौमोन नामा? जुदि बिसोर बानायामोनब्ला नों बानायनो हागौमोन नामा? जायफोर बेफोरबायदि बाथ्रा, गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों. अके, अबेबा समावहाय नोंथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्राफोरखौ बुंनो हागौ, बाट अराय सम नङा दै. आं बेखौ बुंगोन, अराय सम नोंथाङा बे बाथ्राखौ गेदेर गेदेर लानानै बाथ्रा बुंनो हानाय नङा. जे नोंथांमोना जि बुंब्लानो जागोन, ओरैबायदि भाइरेल खालामबानो जागोन. आरे खोनासं, मिथिबायना? नों जे बाथ्रा साननानै जे बाथ्रा बाहायदोंना, बैफोरो जियानो हक, नोंथाङाबो मेगन सादों नामा? मालाय एक्टर जानायफोरखौ, मालाय एक्ट्रेस जानायफोरखौ मेगन सादों नामा? आरे यार, नोंथांनाव जुदि रां दङब्ला बा नोंथांनाव माबा मोनसे दंब्ला नोंथाङाबो बानायना, नोंथाङाबो बानाय. मालाय बिथांमोना बानायदों, जि थांदों रां लस थांदों, एक्टरनो फैसा होदों, सोरबा प्रडिउस खालामदों. आरे बिथांमोना खालामदों, खालामनायाथ' खालामदों, अब्लाबोथ' बिथांमोननि माबानि थाखाय, बिथांमोना खालामनायनि थाखाय जोंनि बर' हारिनि माखासे मिउजिकफ्रानो, माखासे मेथाइ बा माखासे रावफ्राथ' गोसारदोंना, फेमास जादोंना. बे जायफोर फिल्म बानायो, मिउजिक मोजां मोजां खालामनानै फिल्म एलबाम बानायो, भिडिअ बानायो, बिसोरखौ जों बर'आल' नाया, गोबां मानसिफोर नायो, मिथिबायना? गोबां मानसिफोर नायो. जों गोबां माखासे बेयाव नायबाय, खमावबो 400 बा 500सोल'सो दं बायदि मोनदां जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय, जायफोरो माने रेगुलार भिउस जाग्राफ्रा 400 बा 500 जानो हागौ. मिथिबायना? आं बे बाथ्राखौ बुंगोन, माने आं आन्दाज मोनो, भिउनि सायावहाय आं आन्दाज मोनो. मिथिबायना? बे भिउनि सायावहाय आं आन्दाज मोनो खोब नायग्राफ्रानो. अब्ला बे 1 मिलियन, 3 मिलियन, 3.5 मिलियन, 4 मिलियन गाहाम बबेनिफ्राय फैखो नायगिरिफ्रा? नोंथांमोना सानना नायलाय, बबेनिफ्राय फैखो? स' बियो फैदों माखासे गुबुन जाथिनिफ्रायबो, बे गुबुन जाथिनिफ्रायबो फैदों. स' बिनिखायनो आं बुंनो सानदों, पलिटिक्सआव जायफोरा एक्टरानो जा, एक्ट्रेसानो हाबदों, बाट बिथांमोननि बे भिडिअ नायनाय, मा नायनाय, बेफोरखौ बन्द' खालामगोन. आरो बेफोरखौ बाद दोनना, मानो बेफोराव इनभल्भ जादों, मानि थाखाय इनभल्भ जादों? आरो बिथांमोना जियानो हक, जि पार्टियानो जा, बबेबा पार्टिनि जा, बबेबा पार्टिनि, इउ पि पि एल पार्टियानो जा, बि पि एफ पार्टियानो जा, बिजेपि पार्टियानो जा, आरो बिथांमोना फिल्मथ' बानायदोंना, बिथांमोना एलबामथ' बानायदों, नोंथ' बेखौ बानायनो हायाखै, नोंथाङा बानायनो हागोन नामा बेखौ? अके, नोंथाङा बुंदों नायनांला ओरैबायदि, अके, जायफोर बिदि बुंदों, स' नोंथाङा भिडिअ बानायनो हागोन नामा? फिल्म बानायनो हागोन नामा? नोंथाङा जुदि बानायोब्ला जों रावनिखौबो नायला, बानायनो हागोन ना? जायफोर बेफोरबायदि बुंदों. आरे यार, बेफोरखौ बेलेग दोनब्रा, पलिटिक्सआव हाबनायखौ बेलेग दोन. आरो बिनि गेजेराव एक्टर एक्ट्रेस जायफोर एलबाम बानायदों, मा बानायदों, बेफोरखौ बेलेग दोन. गासिखौबो सापर्ट खालाम. जुदि रावनिखौबो नोंथांमोना सापर्ट खालामाब्ला, बेफोरबायदि खालामोब्ला सोर एलबाम बानायगोन, सोर भिडिअ बानायगोन? अब्ला बिनि उनाव बेफोरबायदि बानायाब्ला सोर जोंनि हारिमुखौ गोजौ थाखोआव लांगोन? देलाय बुंलाय, नोंनाव एन्सार दं नामा?
नोंनाव फिननाय दं नामा गैया ना स' बिनि थाखायनो आं बुंनो सानगोन नोंथांमोना बिनि सायावहाय एसे मदद खालामनांगोन बेफोरखौ पलिटिक्सजों इनभल्भ खालामनाङा दा नायदो सिमा एक्टरानो बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बुंदोंमोन एक्टर जानानै माने एक्टिं खालामनानै गोबां सिमां दङमोन बायदिसिना सिमां दङमोन दा बाथ्राया मा जाहैबाय जोंना बर'फोरनि गेजेराव एसे एनै माबा मोनसे बाथ्रा मोनबानो फोसावो नङा होमबा एसे एनै आरो यार मोनसे खोथा निउसाव जों जेनेबा हमना ला बुंबाय माने मा होनोमोनलाय फावखुंग्रि जोंहा लिंसार रा बिपि पार्टियाव ओरै मिटिङाव थांदों मादों अके जाबाय दा बेखौ लानानै गोबां जे दावराव जानांगौ बेथ' नङाना दा हाबबाय मा अलरेडि हाबखानायखा ज' हाबबाय जाबाय बेफोरखौ जों इसिबां गोजौ थाखोसिम बाथ्रा सावरायनो मा गोनांथि मा दरखार देलाय बुंलाय जेबो दरखार गैया स' जोङो गावनि हारिमुखौ बासायनो थाखाय बा जायफोर मानसिफ्रा फिल्म बानायदों जायफोर मानसिफ्रा मेथाइ रोजाबनाय भिडिअ एलबाम बानायदों जों बिसोरखौ सापर्ट खालामनांगोन येस जों सापर्ट खालामनांगोन आंल' नङा नोंल' नङा गासिबो बर'फ्रानो सापर्ट खालामनांगोन आरो बिसिनि भिडिअखौ नायनांगोन जियानो हक जि एक्ट्रेसानो जा जियानो हक नङा होमबा बिथांमोनासो मिथिगौ बोरैहाय बिथांमोना एलबाम येस बिथांमोना बेफोरनि सायावहाय मोजां माने एलबाम एक्टिं खालामनाय मिउजिक बानायनाय बिथांमोना बिराद इन्टारेस्टेड मिथिबायना बिराद इन्टारेस्टेड जों बिथांमोननि इन्टारेस्टेडनि थाखायनो बिथांमोननि बे इन्टारेस्ट बा माने हबि बा मोनसे प्रफेसनेल थाखायनो जोंनि हारिमुवा जौगालांगासिनो दङ मिथिबायना बिथांमोना लाब गैयाब्ला प्रफिट गैयाब्लाबो जुदि बानायदोंब्ला अके स' जोंनि हारिमुवा जौगालांगासिनो दङ स' बेफोरबायदि फैसा बा रां बेफोरबायदि बाजेटखौ बिथांमोना थिखांनो हादों स' नोंथांमोना थिखांनो हागोन नामा बिथांमोननि बाथ्राखौ बुंगासिनो दं जे नायनाङा ओरै थोरै नोंथांमोना थिखांनो हागोन नामा जुदि थिखांनो हायोब्ला बुंदो जों नोंथांनि दिहुननायखौ नायबाय थानोसै नङा होमबा स' थेंक इउ सो माच गाइस नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बाहायनांला बेफोरबायदि भाइरेल खालामलायनाङा मालायखौ बिथांमोना जिखिनि खालामदों गावबा गाव राइट्स दं बयहाबो मोन्थाय दङ सोर पलिटिक्स पार्टियाव हाबनो सोरबा माबा मोनसे पार्टियाव हाबनो बेवहाय आनसाबसक्राइब आरबि फिल्म प्रडाक्सनखौ आनसाबसक्राइब खालामनांगौ मानांगौ गोबां नुदों आङो गोबां नुदों स' बेफोरबायदि खालामनो गोनांथि गैलिया मिथिबायना स' बेफोरबायदि बुंनो गोनांथि गैलिया बेफोर बेलेग आरो पलिटिक्सनिया बेलेग खुलुमनाय थाबाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय रायजो राजाफोर थेंक इउ सो माच गाइस बाय बाय आरो मोजां मोनोबा भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय एसे जाहाथे बयबो मोनथिजोबनायनि अके